गुड मर्निं लोगोफोर नै जोंहा न'आव फैलायबाय बेरेफुंजानि न'खौ नायनो दै माबानायखौ टांकिनिफ्राय दै फैनायखौ माबादोंमोन नायफैदोंमोन दिनै जना दै गेलेलाबाय नै थ' अबावबा लांदो जोंहाबो बेनिफ्रायनो लाखिदोंमोन फुंनि लामा थाबायदो दखानावबो थांना फैखानायदो गियाननि साइकेल लायनो दिनाखौ गियाननि साइकेलखौ खनसे सालायनो होदो लाजियोसो सालायनो लोगोफोर जोंना थाबायनाया सानानो राबाय सान्दुंखौनो बिराद दुंहाव मोनलायलायबाय दिनै हाथायबो गारि फैसोदो आंहा खरा थाबायना फैदो थाबायना होबासो एसे मोजां जागोन दानो थाबायबोदो लामा गोलुआ थाबायबा खावनायनि थान्दा लादो न'आव बारनैसो दङ जोंनि लामायाव बारनैसो दङ जानायफोरा मालाय हाग्रा रानना खावना लांबाथाय नों उदा जागोनसो थास' बिबारा इथिंनिया जागोन ना बेरेफुंजानि दखानाव फैदो दिनैनो थाबायनो फैनायानो आं आथिं साना जना थाबाय जोबबायबाय थादों बे फैसिगोन फुंनि नाफोरना फैदो दखानावबो हाबना फैबाय सफादो दोलबायनो सिगांबावै गाननायदो बारथा मोनबावबाय बारथा न'फोरनिया थास' सफाबाय ओइ बिसि अफिसनि उनथिं दोङो नामा नायनायदो आरो बिसि अफिसआनो बिसि अफिस नैबे लाइब्रेरि नैबे एल पि स्कुल ओमफ्राय ओइथिं आरो थावनि ओइथिं आरो मन्दिर दङ ओमफ्राय आरो गिदिर टेंकि गैया बिदिनो फैदोंमोन बिदियानो क्लास जेबो मोनदिया दहाय लामायाव खाना फैनाय बारनैसोआनो सिमांनि बाथ्रा रायलायबो नाव मोनफैखाबाय आइ बासो दंबावो नाव मोनफैबाय साहा लोंगोन नोंसोर गोजोनथि आथिङाव फासोबाय गोबोरखियाव दोनबाय आथिं सुबाय दिनै आथिं सुना सुवा हाथाय हुखांबाय मोखां सुखांबाय साहा लोंसै दिना मोना आथिं जदो जोंहाना बोरमाया गांसो मोनजायैनि हासिब खोनजादैनि दानबाय खान्थाल दंफां जाखाना खाथिनिखौ खान्थाल जानोसै दा खाथियानो खान्थाल दानदोसो होनदां खान्थाल बिफां खान्थाल जानो खान्थाल बिफां दानदो होनना बुंदों आङो दहायनि थास' बिबारानो संना जानोसै गोथाव जागोन ना बिफांखौ खाना दोनना बुङो मेगनाव हाबबाथाय खाना जागोन नामाथाय ओंखायनो जाजोबाखै सोरनि आं दोनदों मोनजासिगोन बाथोन खाना दोननासो लिं गोथाव जाबायना नानसै एबार अराव हांबाय आया गुदुं आया दोनना लाफांदों bisa kau nak? Kau sendiri kenapa? Tangan ada kan? Belum. Kau ni berarti kau tu semua. Ni bisa kata pun jadi. Kan kan. Ini gue jalan. Nah, sampai langsung sok banana bro. Iya, gimana? Apa gaya? Harga? Oke. Sing. Bentar. Agak apa lagi nggak? Soalnya lagi apa? Sing. Udah. Hasil ya.